UPPL हिसाबै बिथांमोना टटेलि फेइलार टटेलि जिर' आङो पलासगुरि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि जानानै आं बेखौ बुंगोन जे जोंनि पलासगुरि प्राइमारि बिपिएफआव जोंनि बिपिएफनि थासारिया एक नम्बर पजिशनाव दं आरो जों गोबां भट मोननानै जोंनि बिजाथि 1 नं परबतझरनि बिजाथि मानगोनां श्रीमती मनमोहन ब्रह्म बिथांखौ जोङो बयनिफ्रायबो बांसिन भटै जों परबतझर हिसाबै जों बिथांखौ देरहानो हागोन। जोंनि अपोजिशन परबतझर हिसाबै मोनसे दङ बिजेपि बे बिजेपिया खुनुरुखुम जोंनि परबतझराव खुनु ढेउ गैया आरो जोंनि बिसेसकरि पलासगुरि प्राइमारियावथ' जोंनाव बिजेपि होननायनि खुनु माबायानो गैया। खाथियाव जोंनियाव दुलियाव मोनसे अफिस खुलिदों नोंथांमोना बे अफिसाव थांनानै नायबानो नुगोन बिथांमोननि जेनाखि थाग्रा अफिसाव बिथांमोनाव जिर' सासे सानैनि अनगा बिथांजों बिजेपिजों रावबो सापर्ट गैया जोंनि पलासगुरि प्राइमारियाव आरो एसे परबतझर हिसाबैबो बिजेपिया खुनु लिस्टआवनो फैया। UPPLआथ' जोङो मानगोनां आदा प्रसान ब्रह्म बिथांखौ केन्डिडेट हिसाबै बिथांखौ आं जेबो बुंनो थाङा नाथाय UPPL हिसाबै बिथांमोना टटेलि फेइलार टटेलि जिर' बे आरो जोंनि नांगोल जेनाखि बिपिएफ बेयो आगुनिफ्रायबो बांसिन भट लानानै एबार देरहागोन दा बे रोखा। बिथांमोनाथ' जोंनि परबतझरा हिसाबै जोंनाव जेबो डेभेलपखौ लाबोनो हायाखै खालि बिथांमोननि खुगानिफ्राय खालि ओंखारो 17 बोसोर जाख्ल'नाय 17 बोसोर हाग्रामा सारखौनो बखिबाय थानाय बिनि अनगा जोंनि परबतझराव जेबो डेभेलप गैया। आङो परबतझरानि रायजो राजाखौ बिपिएफनि जानानै आं बेखौनो मेसेज होगोन जोंहा परबतझरा हालामाव गोबां डेभेलपमेन्ट मावनांगौ दङ। जोङो जिहेतु एबार ढेउआ बिपिएफनि जानानै सारा बिटिसिआवनो हाग्रामा सारनि दैदेननाय जोंनि बिपिएफ सरकारा फैगोना बे रोखाखा बिनिखायनो गावनि बेसेन गोसा भटखौ जानला मोनला होलाबायनानै गुबुन पार्टियाव बा गुबुन सावगारियाव होलाबायनानै भटखौ नस्थ' खालामालासेनो जिहेतु जोंनि सरकारा दाखागोना बे रोखा बेखौनो आं खावलायगोन रायजो राजाखौ परबतझरानि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आंनि आंगो लोगो बिथांमोनखौ जाहाथे नांगाल सावगारियाव फैगौ 22 तारिखआव भट होनानै जोंनि 1 नं परबतझरानि बिजाथि बिपिएफनि दोलोनि श्रीमती मनमोहन ब्रह्म बिथांखौ जाहाथे देरहासार खालामो आं बेखौनो गुरै खावलायगोन।